वेलकाम टू माय बड'लेण्ड टेक चेनेल लोगोफोर नोंथांमोना दिनै रियेलमि C1 खौ आनबक्सिं खालामनानै देखायगोन मबाइल नोंथांमोना नैबे बाक्सखौ नायदो बेखौ फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदोंमोन नोंथांमोना दिनै बेखौ आनबक्स खालामनानै देखायगोन बेनि केमेरा क्वालिटि रेम टेम गासिबो नोंथांमोननो खोन्थाना होजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नाय नोंथांमोना नैबे बाक्सआ मैयानो खुलिखानाय दाख्लैनो अर्डार खालामदोंमोन मैया सफैदोंमोन आरो नोंथांमोननो दिनै आनबक्स खालामनानै देखायनोसै आं बे मबाइलखौ मैयानो खालामखादों नोंथांमोननो देखायगोन आं बेखौ दिनै मबाइल क्वालिटि डिसप्ले क्वालिटि नोंथांमोननो खोन्थाना होजोबगोन आं अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय बेखौ खुलिबाय आङो नैबे मोनसे लेखा मोनखागोन नोंथांमोना नैबे केस मेम'रि लेखा बियो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नाय स्किप दाखालाम नैबाव बेक कभार मोनफागोन बेक कभारबो दङ नैबे बेक कभार बेखौ साइडआव दोनथ'नोसै आङो नोंथांमोननो बे मबाइल नोंथांमोना आं देखायगासिनो अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय चार्जार मोनफागोन हेडफन मोनफानाय नङा लोगोफोर नोंथांमोना आं बेखौ देखायगासिनो अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना आङो चार्जारखौ देखायग्रोनोसै बे चार्जारनि भल्टेजखौ नोंथांमोना नायनो हागोन भल्टेजआ 5 भल्टेज ओमफ्राय मेड इन चाइना होनाय दङ आरो ओमफ्राय बे अप्प'नि चार्जार जोबोद मोजां क्वालिटि ओमफ्राय नैबे डाटा केबल क्वालिटिया जोबोद मोजाङानो मोननैबो नोंथांमोननो ओमफ्राय बाव हेडफन मोनफानाय जाया आरो हेडफनखौ एक्सट्रा बायनांगोन हेडफनखौ होफाबा मोजांमोन नाथाय हेडफनखौनो मोनफाया माथो खालामनो ओमफ्राय नैबे बेक कभार होफायो आरो बे जोबोद मोजां बेक कभारा माने बे उननि स्क्रेच जायैनि थाखाय बे बेक कभारखौ हरफायो आरो ओमफ्राय नैबेखौ चार्जारनि बे माबा बेखौ जोख्लोबना दोननो हागोन नोंथाङा चार्ज होखांनानै बेखौ जोख्लोबना दोननो हागोन आरो ओमफ्राय नोंथाङा बेनि बेटारिखौ नायनो हागोन बेसेबां एमएच पेकेटाव नोंथांनो देखायनोसै आङो बेनि बेटारिया 4230 एमएच आरो ओमफ्राय बेनि केमेराया रियेल केमेराया 13+2 मेगापिक्सेल आरो ओमफ्राय फ्रन्ट केमेराया 5 मेगापिक्सेल सिंगेल ओमफ्राय बेयाव मबाइला नैबेनो अन खालामनानैबो दोनखाबाय आङो ओमफ्राय बेयाव फिंगारप्रिन्ट्स मोननाय नङा ओमफ्राय फेस आनलकआ दङ आरो ओमफ्राय उनथिं डुएल केमेरा मोनसेया 13 ओमफ्राय मोनसेया 2 ओमफ्राय फेस लाइट दङ ओमफ्राय उननिया बिराद डार्क जायो आरो दांबानो नै उनथिंना बिराद दांबानो डार्क जायो ओमफ्राय ग्लास बायदि नुयो आरो ग्लास नङा जोबोद मोजां स्टाइलिशथार आरो हमनोबो मबाइला फुल डिसप्लेनि माबा इन्चआ 6.2 इन्च आरो बे डिसप्लेया सिगाङाव नटिफिकेसन लाइट मोननाय नङा ओमफ्राय सेन्सर दङ आरो नैबे बिराद डार्क जायो मबाइला एसे माबाला दांलाबायबानो ओमफ्राय मबाइला थिगैनो दं जोबोद मोजां ओमफ्राय बे केमेराया 5 मेगापिक्सेल बियो ओमफ्राय बे नटिफिकेसन लाइटथ' गैया बे सेन्सरसो ओमफ्राय फेस लाइटबो गैया फेस आनलक दङ ओमफ्राय नैबे पावार बाटन राइट साइडआव नुनो मोनगोन पावार बाटनखौ ओमफ्राय नैबे लेफ्ट साइडआव भलिउम आप डाउन ओमफ्राय नैबे सिम एजेक्टार सिम मोननै सोनो हागोन ओमफ्राय मेम'रि कार्ड मोनसे सोनो हागोन आरो बाव ओमफ्राय ओरैजाय अडिअ जेक हेडफन जेक बियो 3.5 mm ओमफ्राय नैबे माइक आरो ओमफ्राय नैबे चार्जारनि ओमफ्राय नैबे अडिअ स्पिकार गान खोनासंबा बाव गोमगोन आरो स्पिकारा ओमफ्राय मबाइलखौ नोंथांमोना नायदो मबाइलखौ नोंथांमोना आङो सेटिंआव देखायनि आङो लक होनानै दोनदों लकआ गेंबाय नोंथांमोना आङो एबाउटआव देखायनि बेनि रेमा पेकेटआवथ' 2GB लिरनाय दङ नोंथांमोना नायदो बेयावबो नै रेमा 2GB आनो नोंथांमोना नुबायना ओमफ्राय बेनि फन मेम'रिया 16GB आरो टटेल ओमफ्राय दा 2.78 GB खालि दङ आरो बहुद माबा इनस्टल खालामनो दोनदों नालाय आङो एसे जायगा लाबाय ओमफ्राय नोंथांमोननो PUBG गेमखौ खोन्थानो PUBG गेमाबो बाव जोबोद मोजां सापर्ट जायो आरो PUBG गेमखौबो इनस्टल खालामना दोनखादों आङो नैलाय PUBG गेमाबो सापर्ट जायो आरो ओमफ्राय एसे नांथायो सम सम एसेल' नांथायो नाथाय सोलियो जोबोद मोजां बेनि प्राइसआ 6,999 लादों आरो फ्लिपकार्टआव ओमफ्राय ओरैनो मार्केटआव बायबा एसे मार्केटआवथ' दा फैथ'वाखै मार्केटआव ओंखारबा एसे दाम बारा जानो हागौ आरो फ्लिपकार्टआव खमनि मोनो आरो 7,000नि मोनगोन फ्लिपकार्टआव केमेराखौ नोंथांमोना आं खेबनानै देखायनायनि केमेरा क्वालिटियाबो जोबोद मोजाङानो आं दा मोनायावसो रेकर्ड खालामदों नोंथांमोन आं नैबेखौ क्लिक खालामनानै देखायनि केमेरा क्वालिटि जोबोद मोजां लोगोफोर नोंथांमोनहा 7,000नि मबाइल बायनो सानदोंबा बे मबाइलखौनो बायनो हागोन जोबोद मोजां केमेरा क्वालिटिया आं बेखौ क्लिक खालामनायखौ नोंथांनो देखायनि नै मोनायाव खेबदों आं बेखौ नोंथांमोना नायदो नै लाइटबो दं नालाय मोजाङै सिनायनो नागिरा उसुबिदा जाबाय मोनायाव रेकर्ड खालामनायखाय नोंथांमोना नुबायना बेसे क्लियार नुयो नै फकासआबो जोबोद मोजां जायो आरो बे फकासाव खेबनोबा नोंथाङा पर्ट्रेटआव होनानै खेबनांगोन आरो नैबे पर्ट्रेटआव होनांगोन पर्ट्रेटआव ओमफ्राय स्टिकार मोनगोन ओमफ्राय पेन' फट' भिडिअ रेकर्ड टाइमलेस रेकर्ड खालामनो हागोन नोंथाङा ओमफ्राय 1080 रेकर्ड खालामनो हागोन भिडिअखौ HD बेनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम
आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। थेंक इउ भिडिअ नायनो थाखाय।